फ्रेंड्स बरायबाय चेनेलाव नोंथांमोना दायो नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल इउट्यूब चेनेल दा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा लाइमोनफोरनि राङारि अनसुंथाइ CM ट्रिपल ए लोन आरो लोगोसे आइजोफोरनि राङारि अनसुंथाइ बेनो जाबाय अरुणोदय BTC आव सोनाय डेटनि सायाव लेटेस्ट आपडेट लाना फैदों आरो लोगोसे PMAY-G सरकारि न' एबा नोंथांमोननि जिनिखि दाखालि सार्भे जानाय न' मोनसिगोन नामा बेनि सायाव नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट आसाम पुलिस गोदान अफिशियल नटिफिकेशन बेनि सायाव सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना हानायसेबां नायलांजोब आरो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिशियल इउट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांनो फार्स्टआवनो बेनो जाबाय गोबां जोंनि स्टुडेन्टसफोरा इयुथ्सआ नेगासिनो थानाय बेनो जाबाय आसाम पुलिसनि गोदान आपडेटखौ जों बाव सावरायग्रोनो दायो जों फैबाय आसाम पुलिसनि अफिशियल वेबसाइटआव बेनिफ्राय एप्लाइ हेराव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन जे पर्टेला आपडेशन जागासिनो माने आपडेट जागासिनो डेट मिन्स मा सिमा फोसावखाबाय जे थाबैनो 5000 पस्टआ अफिशियल नटिसआ फैथारसिगोन दिनै फैनो गोनांमोन माबाफोर टेकनिकेल इसु जादों जानांगौ बिनि थाखायनो होथ'वाखै नाथाय थाबैनो बिथांमोना पाब्लिश खालामसिगोन नैबे SLPRB अफिशियल वेबसाइटआव दा बेखौल' बुं आङो जेनेखि आंनि फेमिलि मेम्बार्सफोर दङ नोंथांमोना जायफ्रानोखि बड' जब इनफो इउट्यूब चेनेलाव सिगांनिफ्रायनो फल' खालामगासिनो नोंथांमोना ट्रास्ट खालाम जे अफिशियल नटिस फैथारसिगोन बेखायनो खामानिया बेल' जे नैबे 5000 भेकेन्सियाव साख्रि लानोबा नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था अफिशियल नटिसखौ नेथ'नाङा फैखागोन नाथाय प्रेक्टिसाव थाबाय था मानोना ओरैबायदि हाई कम्पिटिशन जागासिनो आसाम पुलिसाव दा बेखायनो 34 UB लेभेलाव आरो 54 AB लेभेलाव लानो नाजानांगोन आरो कामान्ड' थायोबा काटअफआ गोजौ थांगोन प्लास SI थागोन प्लास ग्रेड 4 स्टाफआबो थागोन नोंथांमोना बेखौ अफिशियल नटिस फैनाय लोगो लोगो मोनसिगोन दाबावैनो साडेनलि फैसिगोन प्रेक्टिस खालामबाय था जाहाथे मोजां नाम्बार लानानै एग्जाम पास खालामनानै दाख्लि 6000 पस्ट आसाम पुलिसाव मोननाय बायदि फिन खनसे जोंनि लाइमोनफोरा बर'फोरा जाहाथे STP खथायाव मोनो मानोना 10% STP खथाया रिजार्भेसन दङ स्टेट साख्रियाव दा बेखायनो नोंथांमोना नेक्स्टआव बेनि सायाव आपडेटखौ मोनफिनगोन दानिया जों थांनोसै बेनो जाबाय आसामनि स्किम अरुणोदय आरो लोगोसे CM ट्रिपल ए एबा चिफ मिनिस्टारनि लननि सायाव जों बाव सावरायनोसै दायो लोगोफोर फैबाय जों अरुणोदयनि सायाव दा मोजां खबरा बेनो जे जेनिखि BTCनि नोंथांमोना आइजोफोरा मोनसिगोन बेनो जाबाय अरुणोदय 750 रांखौ मोनसिगोन आरो बेखौ 12 डिसेम्बराव मोननाय जासिगोन आसामनि CMआ बेखौ एनाउन्स खालामखाबाय दा बेखायनो जेब्ला CMआ क'क्राझाराव थांगोन एबा BTCआव फैगोन ओइदिनखालिनो नोंथांमोननि एकाउन्टआव जायनो नोंथांमोना 1.0 2.0 आव नाम दङमोन लोगोसे 3.0 हाबदों नोंथांमोना बेखौ मोनगोन एग्जाम्पल सोरनावबा थाइसे हाबनाया बेनो जास्ट टेस्ट नायदों ट्रायल खालामदों जे हाबदोंना हाबाखै होननानै नाथाय जुदि हाबाखैबाबो नोंथांमोना गिनांगौ गैया जायखिजाया 12 डिसेम्बराव नोंथांमोना रांखौ मोनगोन बेनो जाबाय अरुणोदयनि नाथाय ओरैनो नर्मेलि डेटआ 10 डेटखौ लायो नाथाय BTCआव एसे थालांदोंमोन नालाय आरो गोदान लिस्ट लादोंमोन गोदान लिस्ट लानायफोराबो जुदि पर्टेलाव साक्सेस जाबायबा नोंथांमोनाबो 2 डिसेम्बर खालि बे रांखौ मोनफागोन आरो नेक्स्टनिफ्राय जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव गासैबो आसामाव मोनगोन अब्ला BTCआबो नेक्स्टनिफ्राय 10 डेटनिफ्राय मोनफासिगोन आरो माने बे स्किमनि रां सोनाय डेटआ जायखिजाया दाननि 10 अक्ट' खालि सोनाय जायो दा बेखायनो हमना ला नोंथांमोना बेखौ नेक्स्ट लेभेलाव मोनलांबाय थासिगोन दा ब्लग लेभेलाव आपल'ड खालामजोब्बाय दा नोंथांमोना जेब्ला डेटआ जायो सोयो अब्लानो मोनसिगोन नाथाय खायसे खायसे दानजानो हागौ मानोना खायसे खायसे जुदि 3.0 आव नोंथांमोना हाबाखैब्ला मोननायनि आसाया खम नाथाय बै समाव जेब्ला 2 डिसेम्बर जायो अब्लासो गासैबो रोखा जामारसिगोन दा बेखौ जों मिन्थिबाय दानिया जों थांसै लाइमोनफोरनि बेनो जाबाय जायफ्रा माने साख्रि गैया बिथांमोननो सरकारा लन होदों बेनो जाबाय इन्ट्रेस्ट फ्रियावहाय दा बेखौ जों सावरायनोसै बेनो जाबाय CM ट्रिपल ए दायो जों फैबाय CM ट्रिपल ए एबा जेनिखि चिफ मिनिस्टार असम अभियान स्किम फैदों दा बिनि इन्टारभिउआ सिगांनि जोबखाजोब्बायमोन नाथाय BTCआवबो जोब्बायमोन नाथाय गोदान सरकार फैनाय लोगो लोगो फिन खनसेबाव 1000 लाइमोनफोरनो माने खनसे चान्स होबावदों आसाम स्टेटआ बेखायनो जेनिखि दाखालि जायफ्रा इन्टारभिउ होबाय नोंथांमोननिया राङा माब्ला सोगोन आरो लोगोसे बेसेबां मोनगोन दा नर्मेलि जेनिखि सिम्पोला मोनगोन बेनो जाबाय 2 लाख आरो जुदि डिप्ल'मा गोनांफोरा मोनो हमना ला 3 लाख आरो हाई लेभेला जाबाय 5 लाख मोनो दा बेनि गेजेराव 50%खौ जोङो फ्रियाव मोनो आरो 50%खौ सरकारनो हरफिननांगोन नाथाय नोंथांमोना खनसेनो हरनाङा बेखौ बेंकआव लन खालामनो हागोन आरो नोंथांमोना किस्ति सिस्टेमाव हमना ला मान्थलि 2000 नि एसे बारा गोग्लैगोन बेखौ नोंथांमोना पे खालामनांगोन
जुदि टाइमाव पे खालामा एबा होआ नोंथांमोना बाउन्स जायोब्ला नोंथांमोननि सिबिल स्क'रा गाज्रि जायो बेंकजों लेनदेना गाज्रि जायो बेखायनो टाइमाव सुख'बानो जाबाय आरो बेल' जे लन लाखांनानै नोंथांमोना फार्स्ट किस्ति से लाखखौ मोननाय लोगो लोगो सेकेन्ड किस्ति मोननो नैबे 1 Lखौ मोनबावनो नैबेजों खामानि मावनांगोन होमबासो नोंथांमोना मोनगोन आरो चेकिं जाबाय थागोन जे नोंथाङा लन लानानै खामानि मावदोंना मावाखै जुदि मावदोंब्लासो मोनगोन जुदि मावाब्ला नोंथांमोना रेकर्डआ गाज्रि जागोन दानिया बे स्किमाव बिनि बे नोंथांमोननि रां होनायनि स्किमा जाबाय बे जाबाय आसाम स्टेटनि स्किम जेराव जों मिथिखागौ CM-AAA होननानै अके दा बे CM-AAA जाबाय आसाम स्टेटनि स्किम जेराव BTC आवबो नोंथांमोना इयुथ्सआ बेखौ मोनगोन दा माब्ला मोनगोन होनोब्ला बिनि सायाव आसामाव बाजेट जाथ'वाखै जेब्ला आसामाव गोदान बाजेट सोसनगोन होमबासो बेखौ मोनफागोन दा BTC आव एडभान्स हाबा मानोना आसामनि स्किम बेखायनो नैबे CM-AAA आव मोनसे एक्सट्रा खौथि बाजेट खालामगोन आरो माने बिथांमोननो होनाय जागोन नाथाय जायफ्रा 1.0 एप्लाइ खालामदों बिथांमोना फार्स्ट किस्ति मोनबाय आरो बिथांमोना खामानि मावदोंब्ला बिथांमोननो सेकेन्ड किस्तिखौ होनाय जासिगोन नेक्स्ट लेभेलाव नाथाय दानि जिनिखि गोदान बिसोरनो फार्स्ट किस्तिखौ होग्रोनानैसो स्टेप बाय स्टेप लासै लासै थांबाय थागोन दा बेखायनो बयबो रेडि जादो जिनिखि इयुथ्सआ लादों नोंथांमोना जाहाथे बे इयुथ्सआ जायनिखि साख्रि गैला एबा साख्रि मोनासै बिथांमोननो होदों नालाय बे लनखौहाय जाहाथे नोंथांमोना लानानै मोजां खामानि मावो दा बे जाबाय CM-AAA नि लेटेस्ट आपडेट दानिया जों थांसै PMAY-G आ मा कन्डिसन दायो जाना दङ दानिया जों जोबनायाव सावरायगोन जे नोंथांमोननि सरकारि न'नि सार्भे जानाया माब्ला मोनगोन दा सार्भेनि नोंथांमोनाथ' खालामबाय BTC आव अल आसाम खालामबाय अल आसामानो BTC आ थाफाय नालाय दा खालामजोब्बाय नाथाय नेक्स्ट लेभेलाव फैगोन बेनो जाबाय बेनिफिसारिनि ID आ फैसिगोन दा ID गैयालासिनो डाइरेक्ट न'खौ मोना बेखायनो बुंदों सरकारा जेब्ला ID जायो आरो बे स्किमा सोरनि बे जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आसामनि नङा दे थ' बे जाबाय डाइरेक्ट सेन्ट्रेलनि स्किम PMAY-G माने प्राइम मिनिस्टारनि बेखायनो जेब्ला प्राइम मिनिस्टारा अर्डार होगोन अब्लासो BTC आव बा आसामाव बियो मोनगोन दायो रावबो होग्रोनो हाया नाथाय मोनसे मोजां खबरा बेनो जे दासान्दि ब्लक लेभेलनिफ्राय मोनसे ओरैनो जास्ट टेम्परारि बादि माने जास्ट जेनुइनलि नायथारनो थाखाय ओरैनो हमना ला मोनसे BCDC आव हमना ला जास्ट एग्जाम्पल 10% बा 20% बेबादि सार्भे खालामफिनदों जे बे बेनिफिसारिया थांनाय बाराव जिनिखि सार्भे जादों बिसोरो एलिजिबोल नंगौना नंमारा बेखौ नायबिजिरदों नाथाय बिनि उनाव लोगो लोगो जिनिखि BCDC वाइसआवहाय माखासे लिस्ट हरनाय जागोन मानोना जेब्ला नैबे आइडिया जेनेरेट जागोन दाखालि सार्भे खालामनाया दासिम ID फैथ'वाखै ID थाबासो न' मोनो ID गैयाबा न' मोना बेखायनो ID फैनाय लोगो लोगोसो न'आ लासै लासै सेंसन जागोन माखासे BCDC वाइसआवहाय लिस्ट खालामगोन बेनो जाबाय प्रायरिटि माने जायफ्रा न'खरा गोरिबथार एबा उन्दुनो थाखाय न'आनो गैला बिथांमोनखौ फार्स्ट लिस्टआव होगोन आरो जायफ्रा मोनथावगौ बिथांमोना नाथाय थानो थाखाय माने न' दंखायो बिथांमोनखौ सेकेन्ड लिस्टआव होनाय जायो दा बेखायनो नोंथांमोना फल' खालामबाय था नायबाय था बेनो जाबाय BCDC अफिसा ब्लक लेभेलाव जेब्लायबो खबर ला आरो जेब्लानो ID फैगोन नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोननो हागोन दा बुजिबाय आसा खालामो गासैबो नोंथांमोना मिथिबाय बेनो जाबाय CM-AAA लनखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो एसे टाइम लाबावगोन हमना ला 2022 आव मोननाय चान्सआ दङ जेब्ला आसाम बाजेट जायो गोदानै नोंथांमोना मोनगोन नाथाय अरुनदयखौ नोंथांमोना मोनग्रोसिगोन दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि लेटेस्ट आपडेट